खुलुमबाय लोगोफोर, बेलासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ आसामनि बजालिनि लाइमोन BSF जवाना पान्जाबाव निउम'नियाजों जिउ खहा। 20 बोसोर बैसोनि मधुर्य तालुकदार मुंनि सासे लाइमोन बर्डार सिकिउरिटि फर्स BSFनि जवान रुंसारि जानायनि उनाव बजालि जिल्लायाव दुखुनि मोनसे दोहौ सोमजिदों। बिथाङा पान्जाबाव साख्रि मावबाय थानाय समाव निउम'नियाजों दुखुनांथावै रुंसारि जादों। फुथिमारि गामिनि थागिबि मधुर्याया 8 दान सिगांसो BSFआव हाबदोंमोन आरो हादोर सिबिनायनि थाखाय बाउसोमनाय आरो मिजिंगोनां जिउ राहाखौ जुरिजेनदोंमोन। बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव बिथांनि नखर आरो गासै सुबुं माहारिया गोथौवै दुखु मोनहैदों। बिथांनि रुंसारि जानायनि खौराङा बिथांनि दुखुगोनां नखरनि थाखाय दुखु फोरमायदों। गामिनि सुबुंफोरा बिथांखौ सासे आब्रुथि गोनां आरो बाउसोमनाय लाइमोन महरै गोसोखांदों, जाय बिथाङा एसेबां उन्दै बैसोआव BSFआव बाहागो लानानै बयखौबो गोग्गानाय लाबोनो हादोंमोन। बिथांनि जोबथा बिदाय होनायनि लाहार-फाहारखौ थि खालामनो थाखाय दासान्दि बिबानगिरिफोरा नखरनि सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिगासिनो दं। बे गोब्राब समाव गासै सुबुं माहारिया नखरजों गसंफानानै बजालिनि सासे गिनो रोङै लाइमोन फिसाज्लाखौ खोमानांनायाव दुखु फोरमायो। नैथि खौराङाव दङ गोजोन आरो जौगाखांनाय लाबोनो थाखाय BTRआव BJP सोरखारा गोनांथार। सर्बानन्द सन'वाल। समबारखालि मिरु मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ BTR आरो BJP दैदेननाय सोरखार दानो खावलायो, जाहाथे बेयाव गोजोन थासारि सोमजिगोन। बाक्सायाव मोनसे रेलियाव बाहागो लानानै सन'वाल बिथाङा बुङो दि PM मदि आरो नखर मन्त्रि अमित शाहनि दैदेननाय बड' गोरोबथाया बे ओनसोलखौ मोनसे जेंना गोनां ओनसोलनिफ्राय गोजोन आरो जौगाखांनायनि आखुथायाव सोलायदों। बिथाङा मदि सरकारनि जथाय बिथांखिफोरा गासै हारिफोरनि गेजेराव फोथायनायखौ बांहोनायनि थाखाय बुङो। सन'वालआ सिगांनि कंग्रेस सोरखारफोरखौ ओनसोलनि फारसे नेवसिनायनि थाखाय सोंखारिदों। बिथाङा बुङो दि गाहाय मन्त्रि मदिनि दैदेननायाव भारतआ गोजोननायल' नङा, नाथाय रांखान्थियारि जौगानायखौबो मोनदांनो हादों, जाय आथिखालाव बुहुमनि ब्रैथि देरसिन रांखान्थि बिथिं जानानै दं। बिथाङा साखोन-सिखोन आरो सैथो खुंथाय होनो समायखिरा लानानै सोबख'नाय गैयै खान्थियाल' जौगानायखौ गेरेन्टि होनो हायो होनना बुङो। BJPनि बिजाथि सुक्रधर दासखौ हेफाजाब होनायनि खावलायनायाव सन'वालआ बुङो दि BTRनि इयुनखौ रैखा खालामनो थाखाय BJP सोरखार सायख'नाया गोनांथार। नोंथांमोनहा बेनि सायाव मा कमेन्ट होगोन कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो हागोन। थामथि खौराङाव दङ मन्त्रि रन्जित कुमार दासआ बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव माइन'रिटि हान्जाफोरनो हेफाजाब होनायनि खोथा होयो। BTC बिसायख'थिनि फोसावदिंनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानाय समावनो आसाम केबिनेट बिफाननि मन्त्रि रन्जित कुमार दासआ माइन'रिटि सुबुं अनजिमा थानाय सालबारियाव मोनसे गिदिर रेलीनि गेजेरजों बिबुंथि लाखियो। बिथाङा BJP दोलोनि बिजाथि सुक्रधर दासखौ गोख्रों हेफाजाब होयो आरो हारिनि थाखाय गोबां समायखिरा लायो। मन्त्रि बिथाङा सुबुं थुबुरमाखौ खोथा होनानै बुङो दि जुदि BJPआ BTCनि बिसायख'थियाव देरहायो, अब्ला गामि गौथुम जौगाखां कमिटि VCDCनि बिसायख'थिखौ मोजां आरो पारदर्शी आदबजों खुंनाय जागोन। दास बिथाङा ससियेल मिडियायाव गोसारलानाय होखारनायनि आव-फावखौ निराधार फोसावथाय होनना नेवसिगारदों। बिथाङा रोखा खालामना होयो दि दानि नेमखान्थि बादियै हाग्रा हायावनो होखारनाय जागोन आरो गासै मोनथावना नखरफोरनो हानि बिलाइ होनाय जागोन। बिथाङा फैगौ बिसायख'थियाव BJP दोलोआ खमैबो 18 मासि मोनगोन होनना फोरमायो। ब्रैथि खौराङाव दङ कक्राझाराव हर गेजेराव अर खामनायनि जाहोनाव गंसे पेसेन्जार बासआ खहा जायो। सा 22 दावबायारिफोरखौ रैखा खालामनाय जादों। 27 नं माहारियारि राजालामायाव बासाव अर खामनायनि जाहोनाव पुलिसआ सा 22 सुबुंखौ रैखा खालामो। थांनाय मोनायाव कक्राझाराव 27 नं हादोरारि राजालामायाव गंसे पेसेन्जार बासआव अर खामनायनि जाहोनाव मोनसे गिदिर जाब्रबथायनिफ्राय बारग'नो हायो। सिलिगुरिनिफ्राय तेजपुरसिम थांनाय बासआ हरनि 12:40 रिंगासोआव हरखाबै अर जोंखाङो, जायनि जाहोनाव गाखोनाय सा 22 सुबुंफोरखौ गिखांनाय सोमजिहोयो।
पाटगाव पुलिस थानानि गोख्रै साननाय आरो साहसजों मावनाय हाबाया बयखौबो बासायदों। बिबानगोरा मावख'गिरि आरो बिथांनि हान्जाया जाथायथिलियाव सौहैयो आरो खामबाय थानाय बासनिफ्राय गासैबो दावबायारिफोरखौ रैखाथियै रैखा खालामो। बे जाथायाव रावबो जखम जायाखै। बेनि उनावनो क'क्राझार अर आरो इमार्जेन्सि सार्भिसआ फैनानै अरखौ खोमोरदों, नाथाय बासआ आबुङै सिलिंखार जायो। जायगानि थागिरिफोरा पुलिस अफिसारफोरखौ गोख्रै फिन्नाय होनायनि थाखाय बाख्नायदों, जायनि थाखाय गोबां सुबुंनि जिउ रैखा जायो। बाथि खौराङाव दङ आसाम सीएम बिथाङा बड'लेण्डआव गं 2 गोदान मेडिकेल फरायसालिमा आरो गं 487 मावथांखिफोरखौ लुफुंनायजों लोगोसे देहा जोथोननि बिथिङाव मख'जाथाव जौगानायखौ फोसावो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR) आव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मख'जाथाव हाबाफारि लादों। गिबि मन्थ्रिया गोदान हाबाफारिफोरखौ ओनसोलनि सावस्रि सेक्टरनि थाखाय मोनसे टार्निं पइन्ट होननानै बुङो। बिथाङा 1,200 कौटि रांनिबो बांसिन खरसा खालामनानै लुफुंजानाय क'क्राझार आरो तामुलपुराव गं 2 गोदान मेडिकेल कलेज लुफुंनायनि बाथ्रा फोसावो। थांनाय 4 बोसोराव मोन 481 गोदान हेल्थ केयार प्रजेक्टफोरखौ फोजोबनाय जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। सिबिथायखौ बांहोनो थाखाय गं 36 गोदान एम्बुलेन्स आरो गं 4 नाव एम्बुलेन्सफोर जागायनाय जादों। लोगोसे गं 36 मबाइल मेडिकेल इउनिटफोर दं, जाय गामियारिफोरनो दानारि हेफाजाब होयो। सोरखारनि नाजानायाव रायजोआव बिमाफोर थैनायनि हाराबो मख'जाथाव खमायनायखौ नुनो मोनो। बे नाजानायफोरखौ बड'लेण्डनि थागिरिफोरनो साबसिन आरो गोरलैयै मोननो हाथाव सावस्रि सिबिथाय होनो थाखाय महर होनाय जादों। 6थि खौराङाव दङ 22 सेप्तेम्बराव मटक हारिनि 50,000 निबो बांसिन सुबुंफोरा एसटि स्टेटनि थाखाय हानजा सुरगोन। मटक हारिया एसटिनि थामोनथानि थाखाय हानजा सुरगोन। मरान हारिनि उनाव मटक माहारिया दा शिड्युल्ड ट्राइब (एसटिनि मान बिनानै मोनसे गिदिर सोमावसारनाय हाबाफारि लादों। 22 सेप्तेम्बराव गं 30 निबो बांसिन गामिनिफ्राय 50,000सो मटक सोद्रोमाफोरा दिखमनिफ्राय तिनिसुकिया जिल्लानि लाहौवालसिम हानजा सुरगोन। सुबुं समाजनि दैदेनगिरिफोरा बुङो दि थांनाय 15 बोसोरनिफ्राय सोरखारा बिसोरनो बिसोरनि मोनथायखौ होनायाव फेलें जादों। बिथांमोनहा बुङो दि बिजेपि दोलोआ खुंथायाव फैनायनि 6 दाननि गेजेरावनो बिथांमोनखौ एसटिनि थामान होनायनि खोथा होदोंमोन, नाथाय बे समायखौ माब्लाबाबो मावफुंनाय जायाखै। बिथांमोनहा बेखौबो दाबि खालामदों दि सरकारा बेबादिनो गुबुन मोन 5 हारिफोरखौ थगायदों। फैबाय थानाय हानजा सुरनाया हारिनि दाबिफोरखौ सुफुंनो थाखाय गोख्रों थांखि जानायखौ दिन्थियो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।